खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैनिसिमबो बेलासिनि गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दुर्गा फुजानि समाव गुवाहाटीआव सासे सुबुंखौ खास्रि-बिस्रियै बुथारदों। गुवाहाटी पुलिसआ 64 IMFL जौ बथलफोरखौ जब्द खालामदों, सासे हमबाय। आसामआ आयेन बेरेखायै सा 22 बांलादेशी नोगोरारिफोरखौ दैथायहरबाय। CM शर्मा। गुवाहाटी फेन्सि बाजारनि साइबार मार्टआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा, साथामनि हालोदआ गोब्राब। जुबिन गार्ग थैनाय केसआव सानै देंखोगिरिखौ 14 साननि पुलिस आवथायाव दैथायहरनाय जाबाय। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव मोजाङै नायबिजिरनांगौ। गरिमा शइकिया गार्ग। गुवाहाटीआव नोगोद 9 लाख नंखाय रां होनायनि दायाव सानै हमजादों। बिजेपि दोलोनि MCLA बिजितगोरा नार्जारीखौ फिन BPFआव लानायनि गोख्रों खुद्रिसारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। दुर्गा फुजानि समाव गुवाहाटीआव सासे सुबुंखौ खास्रि-बिस्रियै बुथारदों। गुवाहाटीनि बामुनि मैदामाव थानाय कालीबारी जागृति संघ दुर्गा फुजा पेन्डेलाव 26 बोसोर बैसोनि अभिनाश रजक मुंनि सासे सुबुंखौ खास्रि-बिस्रियै बुथारदों। खौरां मोननाय बादिब्ला अभिनाशआ पेन्डेलाव मोसानाय समाव रोजाबगिरि जुबिन गार्गनि दोंसे मेथाइ दामनो खावलायदोंमोन। बेनि उनावनो अग्नि शर्मा, सुजित शर्मा आरो रतुल बरानि दैदेननायाव सा 20 निफ्राय 25 लाइमोनफोरा बिथांखौ गाग्लोबनानै गोब्राबै जोखोम खालामो। बिथांखौ गोख्रैनो गीतानगरनि KGMT देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय फाहामथाय होनाय समाव जिउ गोमायो। बिथांनि नखरनि सुबुंफोरा चान्दमारी पुलिस थानायाव गसर थिसनदों आरो बेनि केसखौ रेजिस्टार खालामनाय जादों। पुलिसआ दा जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। नैथि खौराङाव दङ। गुवाहाटी पुलिसआ 64 IMFL जौ बथलफोर जब्द खालामदों, सासे हमजाबाय। K3 पुलिस थानानि EGPD हानजाया बावैसो सिगां खालामनाय अपारेसनाव गुबुन ब्रान्ड आरो साइजनि 64 बथलफोर इन्डियान मेड फरेन लिकार IMFL बोखांनो हादों। बे जब्द खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुं श्री चन्द्र केटिखौ हमनाय जादों। पुलिसआ आयेन बेरेखा जौ फालांगिनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना बुङो। थामथि खौराङाव दङ। आसामआ आयेन बेरेखायै सा 22 बांलादेशी नोगोरारिफोरखौ दैथायहरबाय। CM शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि फोरमान बिलाइ गैयालासे भारत हादोराव हाबफैनाय सा 22 बांलादेशी नोगोरारिफोरखौ सिमा बारनानै दैथायहरनाय जादों। बिथाङा एक्सआव मोनसे पस्टआव बेखौ फोरमायदों दि बे खामानिया साननि फुंनि समाव जादों। शर्माया बे खामानिखौ प्रतीकात्मक महरै गाज्रिनि सायाव मोजांनि देरहासारनायजों रुजुदों। आयेन बेरेखायै हाबफैग्राफोरखौ गोदान मुगानि बुरायि होनना बुंदों। ब्रैथि खौराङाव दङ। गुवाहाटीनि फेन्सि बाजारनि साइबार मार्टआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा, साथामनि हालोदआ गोब्राब। दिनै सुक्रुबारनि फुंबिलियाव फुंनि 3 रिंगासोआव फेन्सि बाजारनि SS र'डआव थानाय साइबार मार्ट बिल्डिंआव गिख्रंथाव अर जोंखाङो। सिङाव थाबथाना थानाय 4 सुबुंखौ बोखांनो हायो आरो गौहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बिसोरनि गेजेराव 32 बोसोर बैसोनि सलमान कुरैशीआ हां लानायनि जाहोनाव जिउ गोमायो। गुबुन साथाम 24 बोसोर बैसोनि तासिफ, 22 बोसोर बैसोनि शाहरिम आरो 22 बोसोर बैसोनि आरिफआ फाहामथाय लागासिनो दं। सानैनि हालोदआ गोब्राब हालोदाव दं। जाथाय जानाय जायगायाव फ्राय 12 अर खोमोरग्रा गारिफोरखौ दैथायहरदोंमोन। शर्ट सार्किटखौ अर खामनायनि गाहाय जाहोन होनना साननाय जादों। अर खोमोरनायनि नाजानाया सोलिबाय थानाय समाव बिबानगिरिफोरा दासिमबो गासै सम्पथिनि खहाखौ नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङाव दङ। जुबिन गार्ग थैनाय केसआव सानै देंखोगिरिखौ 14 साननि पुलिस आवथायाव दैथायहरनाय जाबाय।
मुंदांखा असमिया मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि दायाव हमनाय देंखोगिरि शेखर ज्योति गस्वामी आरो अमृत प्रभा महन्तखौ 14 साननि थाखाय पुलिसनि जिम्मायाव दैथायहरनाय जादों। बिथांमोनखौ दिनै 3 अक्ट'बराव गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेटनि बिजिरसालियाव पेश खालामनाय जादों आरो उनाव आरोबाव सोंनाय फिननायनि थाखाय CIDनि गाहाय मावख'आव दोनफिननाय जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला जेब्ला गार्गआ रुंसारि जादोंमोन अब्ला सानैबो सुबुङा सिंगापुराव दंमोन, जायखौ दा मोजाङै नायफामगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। मावख'गिरिफोरा जाथायनि खाथि-खाला जाथायफोरखौ नायबिजिरगासिनो दं, जेराव अजद होनाय जादों दि गार्गआ देहानि जेंना थासेयावबो दैयाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। द'थि खौराङाव दङ जुबिन गार्गनि थैनायनि सायाव मोजाङै नायबिजिरनांगौ। गरिमा शइकिया गार्ग। जुबिन गार्गनि बिसि गरिमा शइकिया गार्गआ गावनि फिसायनि थैनायनि थासारिखौ मोजाङै नायबिजिरनांगौ होनना बुङो। गरिमा बिथाङा जरहाटनि सिजातखाला दावबायहैदोंमोन, जेराव जुबिन बिथाङा गावनि गाइखेर दिहुनथाय ब्रान्डखौ सिनायथि होदोंमोन। बिथांजोआ बिथांनि गोसोखांथियाव गंसे बाथि फोजोंनानै मान बावो। बिथाङा दुखुनि गेजेरजों खौरांगिरिफोरजों रायज्लायो, आयेननि सायाव गावनि फोथायनायखौ रोखा खालामो। जुबिन गार्गआ थांनाय 19 सेप्तेम्बर 2025 खालारखालि सिंगापुराव गोमोथाव थासारिजों रुंसारि जादोंमोन। पुलिस आरो CIDआ बे जाथायजों लोब्बा थानाय 4 सुबुंखौ खाखाबाय, जेराव बिथांनि सामलायगिरि आरो फोरबो सामलायगिरिफोरबो दं। 7थि खौराङाव दङ गुवाहाटीआव नोगोद 9 लाख नंखाय रां होनायनि दायाव सानै हमजादों। गुवाहाटी पुलिसआ 9 लाख रांनिबो बांसिन नंखाय रां लानानै सानै सुबुंखौ हमनो हादों। नोगोरमानि क्राइम ब्रान्चआ दिसपुरनि लास्ट गेट ओनसोलाव बे अपारेशनखौ खालामदोंमोन। सा लखिमपुरनि थागिरि सानै दायनिगिरिफोरखौ गासै 9,03,500 रांनि नंखाय नट लानानै हमनाय जायो। पुलिस सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे जराया गुवाहाटीआव नंखाय नट राननो नाजादोंमोन। मोनसे खौरां मोननायनि फिननाय होनानै क्राइम ब्रान्चनि हानजाया बिसोरखौ होबथायो आरो रांखौ जब्द खालामो। सानैबो सुबुंखौ थाबैनो खानाय जायो। बिबानगिरिफोरा नंखाय रांनि गुदिखौ नायबिजिरगासिनो दं आरो बे बिथांखियाव उफ्रा सुबुंफोरा लोब्बा दं ना गैया बेनि सायाव नायबिजिरगासिनो दं। बिथांमोनहा बै दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानायनि खोथा होदों। 8थि खौराङाव दङ MCLA बिजितगोरा नार्जारिखौ फिन BPFआव लानायनि गोख्रों खुद्रिसारदों। दरंगाजुलि बियाबनि BJP दोलोनि MCLA बिजितगोरा नार्जारिखौ फिन BPFआव लानायनि गोख्रों खुद्रिसारदों दरंगाजुलि ब्लक कमिटि BPFआ। अजद होनाय बादिब्ला BJP दोलोनिफ्राय देरहालांनाय बिजितगोरा नार्जारिया BPF दोलोआव फैफिननो नागिरदों। खैफोदनि समाव BPF दोलोखौ नागारलांनाय बिजितगोरा नार्जारिखौ दरंगाजुलि ब्लक कमिटि BPF दोलोआ माब्लाबाबो लाफिना होननानै हेंथा होदों। लोगोसेनो बिजितगोरा नार्जारिनो EM होनो नागिरदों होननानै इसारा मोननायनि उनाव BPF दोलोनि सोद्रोमाफोरा दिनै तामुलपुर जिल्लानि जामगुरियाव गोख्रों खुद्रिसारदों। बेनिनो फिननाय महरै दरंगाजुलि बियाबनि MCLA बिजितगोरा नार्जारिया खौरांगिरि मेल जथुमदों। दरंगाजुलि ब्लक कमिटि BPF हानजानि माखासे सोद्रोमाफोरा BJP हानजानिफ्राय देरहालांनाय बिजितगोरा नार्जारिखौ BPF हानजायाव जयनिं जागोन होनना तामुलपुरनि जामगुरियाव खुद्रिसारनानै फुथुला सावना धरना होनायखौ लानानै खौरांगिरि मेल खालामदों MCLA बिजितगोरा नार्जारिया। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिजितगोरा नार्जारिया बुंथियो दि आं BPF दोलोनि सासेबो दैदेनगिरिजों जगाजग खालामाखै। आंहा BPF हानजायाव थांफिननायनि जेबो थांखि गैया। BJP हानजानि हाइ कामान्डनि बाथ्राखौ आं सोलियो। बेवहाय गुबुन बाथ्रा साननांगौ गैया होनना बिथाङा खौरांगिरि मेलाव बुंथियो। अब्ला दिनैनि बेलासिनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।